नर बाहाय बिया कक साइ दंखाबा किसाव बुजिना नायदि नर मान सुदा नायखा सोंजाराय फुरु माइर बुसुंमा दाइता बुसुंमा मासाया मांगिया बांखा बलं हाग्रा गोमारक माथां खबांबो फलिया हंग्रोक आबागोना आंखाय मासाव हुखिबो खायलायावै खेतारकबो खायलायसिनो हनै अबं खायसिन थांना लामा दुंनोबा माइ खबदा थांना बागै तुबो नानि नि कक खानानै तुबो या नर किसा कक नागाराबा नरक ताबुक तंबाय दै आं किसा मा सासिनाय बुंखिरेसा अब आनि आंसुनि कक हिनै सामाया सिनि हामानि बागै अकक न मागो सिनायनो आंखाय थाजायसि दंखा ए सनदा चाचा न हाय सनदा 누가 다 사법 좀